Morning everyone and welcome back my channel. My channel is very good. Today I am very happy. मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जोंना अनलाजों दाउजों आरोना ओरैहाय सालथैमोन दङ जोंनि माने खेथि बारिखौ नायगासिनो आरोना बिसोर आं बिसोरनो दा टेन्डार होगासिनो आरोना ओरैहाय नै मेरला दङ गय बागान दङ माने लाव बागान दङ ओरै साले आयो नाया ओमफ्राय नों लांबानो गोसो जादों बे हांसो बुथार हांसो बुथार बेग हांसोखौ हांसोखौ Hey, brother. जों नाखौ जाजोबबाय बे जों नाखौ जाजोबबाय गोसोबा नै आयो लेथ्रा जाजोबबाय दांना साले गलायसोमोन गाब बे हांसोखौ सुथारना जानांगौ बिराद मोजां दं ओमफ्राय नों जावनो रोङा खुसिया जावनो रोङो जेरावबो लाजाखाथारालै मानसियानो होस बे हांसोआ थांनो रोङाखैरा गथा जाबा आंखौलै नै खुसिया माबादोंमोन आं दाखालि जिबौ दंदासो दंमोन साला ओरैहाय मा दं होनलाय जानाय लोंनायफ्रा नायनां लाबो आं एवनो बाब नै मा बुस्थु अनलाजों दाउजों वाव आलु अनला आलु दाउ बोरै जाखो गोदोनि एक्सपिरियेन्स गोनांसो जोंना बिमायाबो अनला ओंख्रि संनायाव जाम्बा माने मोनदांलायनाय जाम्बा मामे मामोनलाय बोरो आयौ दिनै माथो किर्तन नुस्लायो मानसिखौ दिनै हाय होनलाय हाय होनलाय मामि हाय ओरै आसोला होखावगासिनो आरोना लागाव सालथे होसोब ओइ सालथे हो लागाव ज' दायो जों दा गामियाव थांसैलाय आरोना बेरायहैनो ओरैहाय सोरनिबा हाबा हुखा दंलाजोबो जाहैदों बेखौ जों दा जाखावनांगौ बिसोरना सालथे फुंगानि हाबाया जायाखै दाखालि जाखांबाय जाम्बादाय जानानै दासो जोबखांनानै दरखौ मारिनांगौलै फाग्ला लोखि बारनलाङो मारिना दोनाबा फाग्ला आं थाखा फैसा लोखिबा बारनलांजोबा मा जानांगौ फाइनालि जों दा पार्क खालामफैबाय आरोना बेहाय गारिखौ पार्किं खालामबाय सालथे खिनो ओंखारना जाला आरोना गला लांजोब नै लिलि लाला So finally माने आङो बे जायगाखौ एबारनिफ्राय माने पिकनिक स्पट बानायसिगोन आरोना बे लकेसना बिराद मोजां नै गौरां बायदिखाना साले गौरांनिफ्राय देन्जारसिनबावसो ना बरिया ओरै लामाफोराव देन्जार डिजाइन खालामबोसै बै हाबजेननायनिफ्रायनो ओरैहाय माने बैग्रि फिथाइयाबो हिसाबथार आरोना साखिनायनायनि आं थाइसे माबायदि गोथावना थावा बरिया गोथाव मेन लोकेसना ओरै जाहैबाय जों बारलि सारखावग्रा दैया बेनो आरोना दालाङा आं बारलि सारखावसिग्रा मल जाखावसिग्रा आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि नों दिनैसिमाव लाइजाम गांसे लिरफिननो लिरफैयाखै हिन्जावनि थाखाय गोसोथोनायाव नोंनाव एक्सपिरियेन्स गैया आरो नोंना खालि डाइरेक्ट मबाइलजोंसो गोसोथोदों नङा कन्टेक्टसो आरोना बेना थ' फाइनालि लोगोफोर सोर गोदोनि दिनाव सोर लाइजामजों गोसो बोआमोन सोर माबायदि लाइजाम लिरनो रोङोमोन माबायदि एक्सपिरियेन्स दं लाइजामाव आंनाव कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरोना मारैहाय होनदों माने लाइजामाव गोदो बिराद इन्टारेस्टमोन गोदोनि समाव लाइजामजों गोसोथोलायनायाव दिनै हरबाथाय गाबोन रिजाल्टआ माला फैयो बिराद गोसोखौ खें मोनबाय थायोमोन आरोना आंबो मिथिगौ आरोना ओमफ्रायहाय बिदिनो दाखल थागोन आरो सासे माने पियन बियो पियन थाफालायगोन ओमफ्राय उनाव लास्टआव बे दाखला लाइजाम हरलाय बेनो हरलाय आंनो लाबोफिनलाय हरलाय बे उनाव बेजोंसो ब्लड गोसोनानै ब्लड थांलाय लायोमोन आरो सोरबा अनेक जादों बे जाथाया फाग्ला जाबोबाय गोदो उन्दैनि समाव गोसोखांफिनबाय उन्दैद्रायबो नङामोन आरोना दे दाबो सिखाङा भिडिअ बानायनांगौ नामा इनसाम नुदों नुवाखै गाइसमोन खोन्थाहरदो गाइसमोन
हेलौ गाइसमोन मा जाम्बिनि मावजि फिसाखौ लानानै बेरायबाय थाखोलै ओइ ओइ न'आव दोननायखौ मा लाबोखो नोंलाय जाम्बि हो ओइ मिनि फिसाखौ नों मानो बिदि लाखो नुबाय नों मावजिया मावजि अरनानै लाङो फिसाफोरखौ ओइ दोनै बैयाव दोनैसैब्रा बे जायगा मोजां मोनासै बे दाबो टेनसन नुयो माथो नोंखौ थांफ'नालाय मोजां ना जाम्बा खानाय सिनजानाय सालथे आंजों गाराङाव खानाय सिनना हरगोन आं नोंखौ हेन्डसाम जानोसैलाय ना दान्दिसेनि उनावनो हेन्डसाम मिन्स हेन्डसाम सालथेया दिनै आं ओंखाम उखैया होजोबगोन आरोना सालथेखौ दिनैहाय हिमन्त नुवाबा आंखौ थाखा थगायनानै जाग्रा नंखाय नङा जोंना बार बारा होनोसैलाय सालथेया बयलार सालथेया मबाव सिननो ओरै सिदा सिनना हो मोनथिबाय गोदोनिफ्रायनो एक्सपिरियेन्स गोनां नालाय खालि खानाय सिननाय माबा सिननाय जिर' काटिं अ काटिं ए काटिं जेड काटिं अय दे सिनग्रोलाय सालथे नोङो आंखौ सिननांगौ मिथिबाय दा बेसेबां सिननाया बाराया बारा नङालै 35 मोजां सिनना हो बेनिखौ मिथिबाय अ नोगोर नुबाय आंखौ सिजौसा एक्टर बायदि नुबाय ना आइखोनदों आयौ फसायसिबाय दाबो नायनाया नैबे नायनाया फसायबाय आंखौ आयौ आयौ लाजिलायबावो फसायदों आंबो सासे मुलुगाव एक्टरसो मा बानायनाय जाखो बे मा नाम बेना ओमफ्राय जेनेबा बे बिबारना नाफाकुल दुरुं ना सालथे हिनजावनो बरायनो हैदो नोंहा आयौ ना सालथे नांगौ सालथे मोजांथ' बुस्थुआ ओइ खाहरलाय आंनो न' नैबे खाहरलाय हमलाय खाहरलाय माबा जाम्बा नोंखौ खेबा आङो मोखाङाव खेबा दे खाहरल' न' अमित खाहरसै दे माथो बिराद समायो माने एबारावहाय बेखौ गानबायना आङो नायदो सात खौथि ग्रह'आ आंनाव नांनाय नंला आरोना ए जाम्बालै मानसिया होनोसै एबाराव सालथे नोगोर होखावजोब हाजाम मेन गामियारि हाजाम आरोना बियो सागाव होखावजोब सालथे जाम्बा सालथेनि अनगा मा दंबावो जोंनावलाय सालथे फेमिलि आदै फेमिलि नङा होमबा सोरबा सिनजानोबा बयलार फंबायजों सिनजाफैनो हागोन आरोना माथ्र 15 थाखा सिनजाग्रोसै दा हेन्डसामखौ देखायनोसै आं नोंसिनो एक्टर जाबाय आरोना मुलुगनि देबानन जाबाय आङो एबाराव सोरबा नोजोर होदों बे दाबो जेराव साले आय' एबि